खुलुमबाय बयनिसिमबो दिनै आङो मोनसे इउटिउब चेनेलजों आं माखासे खोथा मिथिहोनो सानदों एक्स एनडिपि जानानैहाय दा बेनो जाहैबाय आङो निउस मिडियानि थ्रुयै आं खोथाखौनो बुंथ'नो सानाखै आं बेखौबो बुंगोन दा आङो बुंनो सानदों जे बे इउटिउब चेनेलनि गेजेरजोंनो आं फोसावहरनो आङो सानदों मोनथामसो आं पइन्ट लानानैहाय आङो एक्स एनडिपि जानानैहाय आङो बुंनो सानदों दा एक नाम्बाराव आङो सानदों जे जोंनि रिहेबिलिटेसननि सोमोन्दै माखासे फंनैसो बुंनाय जोङो थांनाय 2020नि 27 जानुवारि खालि जेनाखि गोरोबथा सान्थि सुक्ति जोंहा जाबोबाय बे गोरोबथा जाखांनायनि उनावहाय जोंहा एमअएसआव जेनाखि जोंनि एमअएस दङ गोरोबथा जेनाखि गोसोखां बिलाइ जोंहा दङ मेम'रेन्डाम सेटेलमेन्ट नै बेयावहाय जोंहा बुंखानाय दङ जे 9.1 बे क्ल'जआव दङ जे जोंनि थाखाय एक्स एनडिपिनि थाखाय माबा मोनसे लामसाम होनायनि सुबिदाखौहाय होनाय जागोन होननानै बे खोथाखौ बुंनाय जादों दा बेखौ लानानै आङो फंनैसो बुंनो सानबाय जोङो एकर्ड जानानैहाय 2020 27 जानुवारिनिफ्राय एकर्ड जानानै दिनैसिमहालागै बोसोरथाम जानो थांगासिनो दङ दा बे हिसाबै आं माखासे बुंथिनो सानदों बेयाव बुङा सानदोंब्लाबो आं माखासेनि दारै माखासे खोथाफोरनि थाखाय आं बुंनो गोनां जाबाय माखासे जोंनि सोद्रोमाफोरनि थाखाय दा आंनियाव गोबां सुबुङानो फन खालामो गोबां सोद्रोमाफ्रा जोंनि एक्स एनडिपिफ्रा आंनावहाय सोंहरो दा बे हिसाबै आं माखासे खोथाफोरखौ बुंनोसै जोंनि गभर्नमेन्टखौ खावलायहरनोसै आङो माने गोसोआव आं बेबायदि सानदों आरो बेखायनो आं दिनै बे इउटिउब चेनेलनि गेजेरजों आं मिथिनो थाखाय आङो सानबाय दा जोंनि जेनाखि एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोंनो सरकारा आर्मस ले डाउन खालामखांनायनि उनाव जोंनो सरकारा 1 बोसोरनि उनावसो जोंनोहाय एफटि मानिखौ होनाय जादों मानो होनोब्ला बेयाव मोनसे कर'ना भाइरास कभिड-19नि थाखाय 1 बोसोरा जोंहा बन्द जादों दा बेनि उनाव 1 बोसोरनि उनावसो जोङो माने एफटि मानिखौ जोङो मोननो हादों दा बेयाव क्ल'जआव लिरनाय दङ जे 3 बोसोर जायोब्लानो जों एफटि मानिखौ मोनजोबगोन बेखौहाय बेबायदि लिरनाय बे क्ल'जआव दङ दा बे हिसाबै जोङो आसा खालामदों 3 बोसोर जानाय लोगो लोगो जोङो बे एफटि मानिखौ जोङो बख'नो हाजोबगोन नामा जोङो सानदोंमोन दा जोङो मिथिनो मोनबाय बेखौबो जों बख'जोबनो हानाय नङा आरो जों बेखौ बख'नो हानाय नंथ'वा मानो होनोब्ला जेब्ला जोंनि एफटि मानिखौ होनाय जादों अब्लानिफ्रायसो 3 बोसोर जानांगोन अब्लासो बे एफटि मानिखौ बख'नो हागोन होननानै बेबायदि सरकारा जोंनो खोथा होफिनदों दा जोंहा लिरनाय दङमोन जे बेयाव 3 बोसोरावनो मेचुर जागोन होननानैहाय दा मेचुरनि बोथोरा फैबायमोन नाथाय होनाया बोसोरसे लेट जानायलाय बेखौ सरकारा बुंफिनबाय दा बेयाव नो डाउट बेयाव जों जेबो सानाखिसै जों जेबो बेवहाय साननाय गैया दा बेयो खोथाया जाहैबाय मोनसे स्टाइपेन्डनि मोनसे सोंलु फैदों दा बेयाव मा कनस्पिरेसि दङ गभर्नमेन्टहा बेखौ आं मिथिनो मोना हयथ' आसाम सरकार भारत सरकारा मोनसे कनस्पिरेसन थानो हागौ आं मोनसे सानदोंबो खिन्थु बे आंनि बिबेकसो बेवहाय स्टाइपेन्डआ दिनैहाय होयैया 7 मासहालागै जाफैबाय दिनैसिम जों स्टाइपेन्ड मोननो हायाखै जोङो दिनै न'खर संसार सोलिनो बे 6000 जेलानाखि बै एफटि मानिखौ रानदोंमोन अब्ला सरकारा जोंनि सिगाङाव फोरमायदोंमोन जोङो जल फान्डनि थाखाय जोङो 6000 माहिलि जोङो होनाय जागोन बे खोथाखौ जोंनो होदोंमोन जों बेखौ साननानै दङमोन जों रेगुलारबो जों मोननो हायाखै दा सरकारा मानि थाखाय जोंनोहाय स्टाइपेन्डखौ रेगुलार जोंनो होनो हायाखै जों बेखौहाय जोङो मोनसे सोंलु फैदों मानो होआखै मा कनस्पिरेसि दङ बेखौ जों बुजिनो मोना दा बे स्टाइपेन्ड मोनैनि जाहोनाव गोबां सुबुङा ओरैनो भुगिनांनानै दंखायो बेमार आजार सोरहाबा बिसि गोमालांबाय सोरहाबा फिसाय गोमालांबाय सोरबा दुखु खस्थ' बिदिनो लोमजाना साजाना भुगिनांनानै दङ दा बेबायदि मोनसे अबस्था दंखायो दा बेयावबो जोंहा मोनसे सुबिदाबो जेबो गैया सरकारनिफ्राय दा सोरबाया मोनदों स्किम सेंसन मोनसे मोननै सोरबाया मोनाखै मेक्सिमाम 90%आ खुनु जोंनि आफादनि मानसिया स्किम सेंसनखौ मोननो हायाखै आरो बेबायदि मोनसे न'खर संसार खुंनायावहाय गोबां भुगिनो गोनां जादों दा जिनाखि मोननो गोनां बेफोरखौ जोङो मोननो हायोब्लाबो एसेब्लाबो जोंनियाव न'खराव सुबिदा बा सोलिनो जों हानाय एसे केपासिटि फैगौमोन बेखौ सानदोंमोन दा गोबां मानसिया आंनाव फन हरो जों मानो स्टाइपेन्डखौ मोनाखै मानो हाबा मा जाखो गोबां सोरबायाबा गाज्रि खोथा बुंहरो सोरबा मोजां बुंहरो सोरबाया गोबां बिदिनो गोलाव गोलाव बाथ्रा जों बुंहरो बिनि सोमोन्दै गोबां सोंलु दा बेखायनो आङो सानो जे
जोंनि जिनाखि बिटिआर बिटिसि गभर्नमेन्ट जेनाखि सोलिबाय थादों जोंनि मानगोनां बिथां जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद सारनिसिम आं खावलायहरनो सानो जे बे जोंनि स्टाइपेन्ड आरो रिहेबिलिटेसन बिनि सायावहाय जोंनि गभर्नमेन्टआ माने आखायाव जाहाथे लायो बेखौ मोनफुंनायाव जाहाथे गभर्नमेन्टआ हेफाजाब बा मदद खालामो जोंनि स्टाइपेन्डआ गोबाव सम जाबाय मोनाखै आं गभर्नमेन्टखौसो आं खावलायहरनो सानदों दिनै जोंनि जिनाखि आरो थाबोनाय मोनबावनांगौ माखासे रिहेबिलिटेसन मोनसे एफटि मानि जोंहा दंबावो बेखौ जोङो माब्ला मोनफुंजोबगोन बिनि सायाव गोबां सरसा गोबां सुबुंफ्रा सावरायहरो रायलायहरो बा गोबां समावनो हिसाब सारा फन बे रिहेबिलिटेसनखौ मानो मोना मोजां गाज्रि खोथा सोरबा रायहरगोन सोरबा दम हरगोन सोरबा बिदिनो गोदाव सोराव खोथा बुंहरनाय बेबायदि मोनसे थासारि जादों आरो जोंनि सायावहाय दा बेखायनो आं खावलायदों जेनाखि रिमेनिं माखासे मोननो गोनां जोंनि केडार्सफ्रा जोंनि एक्स एनडिबिफ्रा एफटि मानि मोननो गोनां दंबाव बेखौ थाबैनो जाहाथे होयो जाहाथे आखायाव लायो जोंनि गभर्नमेन्टआ आरो स्टाइपेन्ड जेनाखि जोंहा मोननो गोनां माहिलि बेखौ जों मोननो हायाखै बेखौबो जाहाथे मोनलांनो हायो आं बिनि थाखाय जोंनि गभर्नमेन्टखौ खावलायबाय आरो बेजों लोगोसे जोंनि जेसेबांनाखि बे भिडिअखौ नायगिरिफोर बे IFT चेनेलजों आं जिनाखि आङो फोसावबाय बे बाथ्राखौ शेयार खालामना होयो जाहाथे साफ्रोमबो नुनो हायो बेनि उनाव आरो बे बाथ्राखौहाय जोंनि गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्ट गासैबो खोनाहैयो बा मिथियो बे मा खारनावहाय बे खोथाखौ बुंनाय जादों बेखौ मिथिहैयो बिनि थाखायनो आं शेयार खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय साफ्रोमबो जोंनि आंगो लोगो जोंनि एक्स एनडिबि जोंनि सोमावसारारि जोंनि केडार्सफोरखौ आङो खावलायहरबाय गासैबो मानगोनां नोंथांमोन बयखौबो आङो खावलायनाय जाबाय जेसेबां हायो एसेबां बेखौहाय शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथिहैयो आरो बुजिहैयो आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्ट गासैबो जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों बे बाथ्राफोरखौ मिथिनो हायो आरोबाव जोंनि जेसेबां जोंनि रुलिं गभर्नमेन्ट जोंनि आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्ट आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट बयखौबो आङो आरोबाव खावलायहरबावबाय बे जेसेबांनाखि आंनि बाथ्राफोर माखासे बुंलांनायखौ आखायाव लानो थाखाय आरो मावफुंनो थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव खावलायहरबावनाय आङो थाबाय